बे भिडिअखौ जोङो ना हमनाय भिडिअखौ जोङो जिखाइबो लाबोआखिसै आरो ना माने जिखाइबो खबाइबो लाबोफायाखै ओमफ्राय ड्रेसाबो एखे लाबोआखै नालाय ओमफ्राय जोङो ओरैनो जायगायाव फैनानै माने मेथाइखौ माने संखौ जोङो डाउनलड खालामब्रबनानै खेबसेनो बानायनाय जादों आरो ना बे भिडिअखौ ओमफ्राय खेबसेनो डान्स खालामनाय भिडिअखौ नोंथांमोना माबोरै मोनदों कमेन्टआव लिरहरबानो जाबाय आरो जोङो नेक्स्टआव माने मोजांसिन लाबोनो हागोन बे एखेखौनो दे